इउसिसि बिलाव आं जेसेबांसिम मिथिगौ दासिम माने बेवहाय जोंनि एसटिफोरखौ एक्सक्लुड खालामनाय जादों आरो बे एक्टआव। दा बे एसटिखौ एक्सक्लुड खालामनाय लोगो लोगो बाखिथ' जों मा बुंनो हानो दा आरो बिखेखকৈ माने बेवहाय जिथु पलिगामि बा डाइभर्स बेफोरबायदिनो बे माबाया थागोन आरो बेफोरसो दोङो माने बिखेक जोंनि ट्राइबेलनि कुनु माबा खोथा माने बे टाच खालामाखै आरो जोंनि रिति निति जोंनि जिथु नियम निति बेखौ टाच खालामाखै बेखायनो बारा बुंनो गोनां गैया आरो बे बेवहाय जेनेबा ट्राइबेल एबा बर'फोरनि थाखाय जेबो गोहोम गोग्लैनाय नङा जेबो बेवहाय दाथ' बेखौ एक्सक्लुड खालामना दोनथ'दो बेखौ जोङो नायगोन नायनानै माबाफोर जुदि प्रयजन थायोबा उननि दिनफोराव जोङो बेखौ सोसननो बा बेफोरबायदि सोदांनो जोङो बेखौ रिकुवेस्ट खालामगोन आरो जों नायग्रोगोन मा दंमारो